बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। चिरां जिल्लायाव साद' बर'नि लाइमोनफोरा बक्सिं खेलायाव सना, ब्रन्ज आरो सिलभारनि मेडेल मोननो हादों। सानै सनानि मेडेल, सासे ब्रन्जनि मेडेल आरो साथाम सिलभारनि मेडेल। ब्रैजिद'थि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट अंडर-17 जुनियर बयज एन्ड गार्ल्स बक्सिं चेम्पियनशिप 2026 आव चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि नाजानायाव साद' बर' जाखांफुनाय बक्सिं खेला गेलेगिरिफोरा सनानि, ब्रन्जनि आरो सिलभारनि मेडेलजों लोगोसे साबसिन गेलेगिरि महरै सायख'जानो हादों। नगाव जिल्लानि सिङाव थानाय नगावनि द'सन ओइचएस एन्ड एमपि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 24 मार्चनिफ्राय 27 मार्चसिम आसाम एमेचार बक्सिं एसोसिएशननि बानजायनायाव 42थि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट अंडर-17 जुनियर बयज एन्ड गार्ल्स बक्सिं चेम्पियनशिप 2026 आ खुंजादोंमोन। बे खेलायाव बर'नि आंगो फिसा 5 हिन्जावसा गेलेगिरि आरो 1 हौवासाया देरहानो हायो। देरहानो हानाय बादायारिफोरा फारियै चिरां जिल्लानि प्रिया नार्जारिया सनानि मेडेल, प्रियंका औवारिया ब्रन्जनि मेडेल, कृतिका मुसाहारिया सिलभारनि मेडेल, फुंबिलि बसुमतारियाबो सिलभारनि मेडेल, समाय बसुमतारियाबो सिलभारनि मेडेलखौ मोननो हायो। हौवासा गेलेगिरिफोरनिफ्राय जुनियर बसुमतारिया सनानि मेडेलखौ देरहानो हायो। बे खेलायावनो प्रिया नार्जारिया साबसिन गेलेगिरि महरै सायख'जानो हायो। बे खेलाखौ गेलेहैनो थाखाय चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि कोच सेमसां गयारिया दैदेनदोंमोन। निउज डेस्क, बिडिसि लाइभ 12।